जामाइला मक ड्रिल खालामगोन दिनै इलेक्सनाबो खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो आंहालाय मा जानांगौ जाखोब्रा मैया हरावथ' इन्डियाया एयार स्ट्राइक हगारबायलै पाकिस्तानाव दा पाकिस्तानाबोथ' उनफिननानै थागोन जानो बिसोरबोथ' माबा मोनसे खालामगोन बेनिखायनोथ' इन्डिया गभर्नमेन्टआ दिनै मदिया मक ड्रिल खालामनायनि दाखालिनो फोसावदोंमोन दिनै मक ड्रिल खालामगोन होननानै माने मक ड्रिल माने साइरेन गाबगोन साइरेन माने जेब्ला दुश्मन हादरा जोंनाव माबा मोनसे गारगोन माबा मोनसे बम गारगोन बेबायदि गारोब्ला जोङो माबायदि गावखौनो रैखा खालामनांगौ सिभिलियानफोरखौ फोरोंगोन माने औ अमाराजा आं हले गिबाय दे माखौ गिदों नोंलाय हादराव दावराव जागासिनो ना इन्स्टाग्राम खुलिबानो इन्डिया पाकिस्तान नुगासिनो ओमफ्राय दाथ' मैया हरावबो एयार स्ट्राइक हगारबायना पाकिस्तानाव जोंनि इन्डियाया हगारनायलाय जेराव आतंकबादिफोर बांसिन दङ बे जायगायाव हगारदों जाहैबाय दा जोंना बेयावबो जोंनि इन्डियायावबो एयार स्ट्राइकनि थाखाय माने मक ड्रिल खालामनो नागिरदों आरोना जुदि एयार स्ट्राइक हगारो पाकिस्ताना अब्ला इन्डिया माबायदि गावखौनो रैखा खालामनांगौ बेखौ मक ड्रिल खालामनो होननानै जोंना माबाया जोंना मदि सारा जोंना बुंदोंना खोनादों ओमफ्राय बहा बांसिन जुद्ध जानो हागौ बिनि लिस्टआ आसामाबो गोलैदों माथो ना गोलैथ'थ' आरो जम्मु काश्मीर पान्जाब हारियाना दिल्ली आरो मा दंबावोमोनथाय ओमफ्राय आसामखौबा हले थाब गोसोआव थाथारबाय आरो आं गिबायहाय गिबा मालाय माथो खालामनो हादरनि थाखायथ' गिबा गवाना बेनोथ'ब्रा आंनिबा गिगौ मानि गबासो हादरखौ रैखा खालामनो हागोन जेरै बाबुरा गावनि साम्रायजोनिफ्राय होखारनानै गुबुन मोनसे जायगायाव थांना सानथ्रि हान्जा दिहुननानै उनावहाय आरो बे हादरखौ गाग्लोबना उनाव राजा जाफिननाया बाबुरा बेथ' नंगौ जों ओरैबायदि जेनेरेसनाव माबाबायना अमाराजा बेबायदि जेनेरेसनाव दङ जोङो जेरावहाय जेखौबो नुजोब्बाय जोङो दाथ' दावहाखौबो नुसिगोनसो कर'ना भाइरास नुबाय लकडाउन नुबाय नटबन्दि नुबाय माने बे फैसा सोलायनाया ओमफ्राय किपेड मबाइलनिफ्राय आइफनालागि नुजोब्बाय इन्टारनेट नुबाय फेसबुक नुबाय वाट्सएप नुबाय गासिखौबो नुजोबथारबाय जोङो ना बुंनो थाङोबा जों लाखिब्रा लाखि बुंनो थाङोबा आनलाखिबो माथो खालामबावनो माखासे खोथाफोरखौ जों अपेन बेफोरबायदि रायलायजायालै दुम्पाव गोबां गोरोन्थि बुजिलायनाय थायो बेनिखायनो सिरि थानायाबो मोजां अब्लाबो आं अडियन्सफोरनो खोन्थानो लुबैयो माने माबायदि भिडिअ बानायगोन आङो एफा गाज्रि थासारियावबो हादरजों हादर बे माबा माबि जालायगासिनो आंना गोसोआ जि सेन्सिटिभ माबा मोनसे जानाय नुबानो गोसोआ बेखौनो सानबाय थायो हादरजों हादर माबा मोनसे जाबाथाय आंना गोसोआनो बोरैबा मोनो आरो दाखालि काश्मीराव जानाय पेहेलगामनि खोथाखौथ' आं रायखांबानो बोरैबा मोनखायो बेनिखायनो आं सिरि दङमोन ओमफ्राय दाथ' आरोबाव मक ड्रिल खालामगोन होनदों आरोबाव इन्डियाया पाकिस्तानाव एयार स्ट्राइक हगारबाय आरो पाकिस्तानाबो जोंना हगारोबा बुहुद लस दङ हादरनिबो लस दङ बेवहाय आरो धोरोमफोरनिबो दाङाबाजि जालायगोन जेथिंबो सानना नायबायो गिलु बालु बारहावासो जाबोगासिनो दङ फैबाय थानाय समफोराव दाथ' नै स्टार्ट जाहांबायानो बेनिखायनो जोंनि बर'फोराबो बिराद फिसाना कमिउनिटिया बेनिखायनो गावजों गाव अनलायना थानांसिगौ माला मा जायो बुजिना मोना बेबो नंगौ दाथ' आं भिडिअखौनो बानायनो हालाहाय अमाराजा मा होननानै बानायबावगोनसो नंबाय आं बानायब्रा बानाय माथो जानोखाय बेनि थाखाय बेसेबांबा आर्मिफोरा बर्डाराव थांबाय नोंहा आरो गिनानै दंबाय दङ बेखौनो नोंथ' हादराव दावहा नांनो थाङाखैना दावहा नांनो थाङाखैबाबो गिनाय मोनो आरोहाय बिसोरनि खोथा साननानै जों पाब्लिकफोराबो खस्थ' मोनो फौजिफोरजों लोगोसे फौजिफोराथ' बिराद खस्थ' मोनखायो बेफोरखौनो सानफ्लांबाय थायो आङो सानफ्लांनानै भिडिअखौ माबोरै बानायगोन टेनसन जाना थायो बांद्राय टेनसन जानाङा दे थां लोगोफोर बे भिडिअ ओरैनो नोंथांमोनजों सावरायनो थाखायसो लानानै फैदोंमोन मेन भिडिअखौ जोङो उनाव लाबोगोन दै मेन भिडिअ नङा बेयो जास्ट ओरैनो टपिकसोमोन नोंथांमोनजों रायलायनो होननानै जोङो माने नोंथांमोननो भिडिअ खालामनो होननानै माने जोंनि रिएक्सनखौबो होदों आरोना जों मा सानो मा थायो बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव बेखिनि सुंद' भिडिअखौनो लानानै फैदोंमोन जों मेन भिडिअखौ लाबोगासिनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय अके बाय लोगोफोर लोगो मोनगोन लोगोफोर उननि भिडिअआव अके बाय लोगोफोर